मा लादों याव खुमब्रा खुमब्रा लाखालायबावबायसो आलासियानो थांनाया नागिरनाया नोंनालाय मा लादों फिथा गुन्दै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ खालामनानै खालामबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांबाय थादो ओमफ्राय जोङो दा बेरायहैनो नागिरदों आरोना जों गामि खाथियावनो मोनसे गामियाव लोगोनि न'आव ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो थौदो बिदिबा थाबायगासिनो मा लादों याव खुमब्रा खुमब्रा लाखालायबावबायसो आलासियानो थांनाया नागिरनाया नोंनालाय मा लादों फिथा गुन्दै जाब्रिखौबो सोंदो आलासि जानो नागिरखानायालाय मिथिखानायालाय फैद' लाइन आलासि न'आव दाउबा जागोन ना जाया दाउजों होनखालायनो दाउजों लायबाव नामा दालाङाबो बायलाजोब्बाय नै मा जाखोनि नायनोसै दैमा मोनबाय नै लोगोफोर थाराजान दैमा होनो बेखौ थाराजान होनो ना बिराद गाज्रि खुरख्लाजोब्बाय आरो दालां सालां बायलांजोब्बाय दै दंबावोसो नै गुसु ओइ नै माथावरि खोगासिनो दाना मोजां गाननायफ्रा खुदो गुसुथार दैया दाना मोजां खुदो गुसुखा दैया लामाबो गोदान खोबायना गोदान बानायसिगोन नै लामाखौ गाज्रि जाजोबनानै दं लामाफ्रा माखौ मोनफैबाय आलासिफोरा सफैबाय खमबो खारा नालाय नोंसिनिखै थाबाय फैया माने सलिया जि मोजां जाना दं नै बिबारा मा खालामगासिनो नायनो रोंनो फैसालिया आलासिफोरानो ओंखाम संग्रा साफैग्रोखायो गाजासो नै सा लोंग्राफ्रा एकदम माबा मानसियाबो बाराद्राय नालाय बे प्लास्टिकनि गिलासावसो होबाय आरो इसा साखौ गथ' गथाय जेव फेमिलि फैनायनि खोथा नालाय आंहा लाल साहखौ लोंसै लालसो मेहेन्दी फुनाया मा डिजाइननि मेहेन्दी फुनाय बे हारसानि मेहेन्दी फुनाया हारसा बायदिसो खायो माने दिनैसो मिथिबाय नङा गथ'फ्रा दुस्थ' जाबा ना माबा गेवोना आखाइफोरा बिदि खालामदोंबा दा आखायानो आथिं गखालामा फारसेनिफ्राय नांजोबखाबाय नामा आखाइ गंसेनो आथिंखौबो ओरै खाजोबो आङो गारलाबजागोनहाय रोंमारगौहाय थाबायदि मेहेन्दी होनबाथाय बिसिना मेहेनथारबा मैया बायथारनोसैमोनबा हाथायाव देनायनि
आखिग्राखौ लायाखै नुना बिदोंबा बेखौ मोनैनोथ' जेबो जालाबो रायलायलाबो रायलायलानो किबा माबा मारे मा जानो मा नांगौबा खुगाखौ बोखिबाय था गस्ला मोनैनि गस्ला ब्लाउसै सान्द्रि माबा मुस्रिनिखौ मोनैनि मायाव गाननांगौ बेखौलाय सान्द्रिनि ब्लाउस नामा बुजिफाय न' खौबो होना जानो बिराद मोजांथ' आरो आइडियाया गासिबावबो नांजोबसिगोन बा एसे थाइसे थाइसे खाबा गोबाव लायोना आरो बयबो गथ'फोरनिया लाबाय थानांसिगोनथ' आरो दिनै लाबाय थानायलाय माथो खस्थ' जानो आखायासो मोनाव साजोबगोन बे थाय बारा गोराखायाना सासेया नै माबायदि लांगासिनो ओमफ्राय सांनासो जायाखै आखाया बायसिगोन नोंना दिनै सोरथि मेहेन्दि फुनाया बायानो इबो सालाहाय आं लाङाखैमा मारै दुदु बिमा लांनायालाय नोंहा जफैलायबाय नै माजि आङो जिरायनाङा लेबार दङ ए हाजोनि बायदिसोना लेबारानो नै एसे बुरजा मोनखाबाय जा गिदिर फख्रि जावदों नै एसे गामियाव फैसा होनानै न' खाथियावनो आरोना ओमफ्राय नै नायफैबाय आङो गाखोना नायफैथारबाय आं जा गोजौखा आलि खोनायबो आरो दैया गोमोथार गोजाय जावगासिनो नै बोथोरा खुवा खुवाथार आरो अखाबो हादोंमोन नालाय थास' जावग्राफोरा आलासि जाग्राफ्रा ओंखाम जाबाय नै मा ओंख्रि सबायजों ना ओमफ्राय ना सफारि नायाव सफारि थायो गोथाव जादोंना जायाखै नाखौनो ना आरो बेदर जादों बानलु गोथां ओमफ्राय नैबे मा फाजामोनलाय फान्थाव बानलु बम्ब्र ग्रिन मटर होनलायबावोसो लोगोफोर जों दा नै ओंखारबोबाय आरो ना न'आव थांनोसै ओमफ्राय आलासियाबो नै आरो लोगोसे सानै फैबावबाय आरो सासे दंबावोसो फिसाफोरखौजाय बोरो आलासिया बोरो ओइ नै सासेबाव